जोंना ड्राइभारा डेन्जारसो ड्राइभारानो मोसालाबाय जोंना जोंना ड्राइभारा खायो मोजांथार जोंना नै मोसालायो दालाय आंना फिसालाया माबायदि जिरायदों ओमफ्राय आदाबा मानिया जोंना ड्राइभारा इन्टारेस्टथारहाय हरबाय आब'नो नायनो राय बियो नायनो रोङा वाट्समान Belasnya berlah baca ha, biarnya. गाड़ी आगे देखो ना गाड़ी आ रहा है आप हमसे कौन है वाली बोला लांग हाँ लोग किसी कौन है वाली बोल वाई ना कौन Orang masalah na, mesti mau masalah mau sana. Kita driver ada ni, sih kalau nak kena. Kita driver ada ni, sih kalau mau driver serap free, driver ni bisa guni. Bisa kan biar evidence job ni.
जोब्बायसो